सोरनाव मा खामानि मावनानै फैखो? आथिङाव हाब्रु आखायाव खदाल नुखायाखै आं मा खामानि मावनानै फैदों? आं सोंनाया माबा जाबाय नामा सोंनो मोना आरो। नुखानानै सोंबावनाय जेनेबा आंनाव। बेनिबाथाय खालि आंजों मोजांखौनो रायलाया। आं थांनो दा बबेहाय थांनो ओंखारबोदों आं थांसै। थोद फाग्लि नाहरबाबो थोथाराखै नामा? थोआखैथ' आरो मोनबा गोसो जादों खाथियाव जिरायनानै नायबाय थानो। हा गोसोनि खोथाखौलाय फोरमायना लादोंना लायाखै? फोरमायना लानोथ' सानो नुवाखै रायलायबाबो मासि एरा एरा। फसायनायफोरखौ बारा दोनथुमबाय थानाङाहाय फाग्लि थारला थुरला बुं लायोबा लायो लायाबा लाया। थोद फाग्लि नोंनाबाथाय जाद्रायथारा लासैनो बुंगोन। जोंफोराफा खामानि गैयाबा दुब्लियाव थांफैबा मा जायो? दुब्लियाव थांनो ना मा होनदों? औ बोरमा फैसो गारथारो मानसि नेहैयाबाथाय थां दसे नेहैथां आफा खोथियाखौ। दे बिदिबालाय दसे थांनि आङो। सोमखोर ओइ सोमखोर नों आंखौ मानो नायथारा? आंलाय नोंखौलाय मानो नायनांगौ जाखोसै? आइया आं गावखौ नायगौबानो सानफ्रामबो देलायनानै फैयो एथ'ग्राब। होद फाग्लि मा बुङो? गावहा जेबो बुजिया आंदि नोंखौ एथ'ग्राब नायबाय थानो लुबैयो। होद फाग्लि मा नायगौ मोनलाबाय थाखो? जेबो नङा। ओइ जाम्बा नों माने एसेबो बुजिथारा। बिखाया गाव खुगाया गेवा होनदोंना? हा बिखाया गावदों नालाय फेबिकुलजों सिथाबनानै लानो हाया। आंलाय बाहाय मानो खोन्थाफैदों? है आं नोंखौ मोजां मोनो होनदोंना जाम्बा। मा जानला मोनला होनबाय थायो? थां बेयाव जानला मोनला। आं मिन्थिया नों आंखौ लायाबा दैखराव बारसिननानै थैगोन आं आरो मिन्थिखा आंनि आत्माया नोंखौ सिगिफैबाय थागोन। थु मा जानला मोनला होनलाबायोब्रा बांद्राय जानला मोनला होनद्रायथारो बे मानसि सासेया। ओमफ्राय आंनाव मा खामि दं नोंनो बुंलाय दे। ना आं नायनोनो मोजां नङा ना आं आखल आखुआव मोजां नङा ना आं खामानिखौनो मावनो रोङा। बेबायदि नङा बिदिनोसै। नोंनाव गासिबो गुनानो दङ। महराबो मोजां आखल आखुआबो दङ। फरायनो लिरनोबो गोरों नाथाय जों बायदियासो जेबो गैजाया। मालायनि नोजोराव नोंहा जेबो गैयाब्लाबो आंनि नोजोराव नोङो सासे सोरगोनि राजा बायदिसो। बे माब्लाबाबो जानो हाया बिदिनोसै। अख्रां आरो हाया माब्लाबाबो गोरोबलायनो हाया। हाब मा बुंनाय जाखो बे आं बेफोरबायदिखौ गनाया। आं बेफोर मोजां मोनलायनायाव गोसो होथ'आ। आंहा न'खरखौ बिराद नायलांनांगौ दं। सानसे समाव नोंसिनि न'खरनिनो बिहामजो जाहैगोन आं। थौ थांसै। थौ। मा खालायबाय थालायखो? आंहा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोनलै बिमानोजों। जिराय बिमा। हा मा खोथा जालायखो? नों फिसाजोनि बारै सानना सानाखै बिमा एसेबो? हा मा साननांगौ फिसाजोखौलाय? जोंना जारौआबो उन्दै नंला बिमा बैसोआबो जाया नङा जाबाय। खोथाखौ गल गल फिदिंबाय थानो नांला। मा बुंनांगौ सिद्दा सिद्दि बुं। जोंहा फिसाजोखौ जुलि हरनांसिगोन बिमा। एसे एनै बिजामादै संनांसिगोन बिमा मोजांखौ। ना मा होनो हरनो बिमा? होनबानो जायो नामा? मानसिखौ नांगौ होनबानो मोनो। ना नोंनि नोजोराव सोरबा दं? गैया नागिरनोसो सानदों। सोरबा देवानिफोर दंबा खिथाना होदो बिमा नोङो। दंनायालाय दं। हा देवानियानो जोबो? बहानि बेलाय बिमा देवानिया सोर? देवानि दं होननानै जानला मोनलाखौ दा रायलाय बिमा। एसे मोजांखौ रायलाय जोंहाबो फिसाजो सासेल'। जानला मोनलाया जानाय नङा। हा सोरनि हाबानि खोथा रायलायबाय थाखो नोंसोरलाय? हा सोरनि जानांगौ आइ? नोंनिनो हाबानि खोथा रायलायदों जों आइ। मा आंनि हाबा? नोंसोर आंखौ सानफ्रामबो नायबाय थानो बाबाय नामा? ना आंखौ सैला ओंखायनो नोंसोर आंखौ हाबा हरनो नागिरदों? बिदि नङा आइ सना नोंहाबो बैसोआ जाबायना ओंखायसो जोंबो रायलायदों। मा बैसो जादोंसै आंहालाय? आं दानो हाबा जाया आंहा बेरायबावनांगौ सम दं। औ बैसो गोरलै सानबावदों नों? गावखौनो गाव आयनायाव नायनोसै नानेखा ओंखारलायनोसै। आयौ आंखौ बिदिसो बुंबावदों नोङो। र' आयनानै नां अफाय नानेखा ओंखारनाय नुदों नोङो? जाथारलायबाय बिसिना बिमा फिसा सानैजों। आं हयले बै लाफास्रि देवानिखौसो थिनसै। सोर लाफास्रि देवानि बेलाय? फैलाय लानानै फैलाय दाब्राय हरनां गराय दाब्रायनाय बायदि। मा बुंनाय जादों बे? आं दानो हाबा जाया होनदोंना? मानो जाया आइ? जों नोंनि मोजांखौनो नागिरना होगोन ना।
नाङा आंनो आं दानो हाबा जाया मा जाबावगोन बिमा बे गथ' सासेजोंलाय अख्रायानो बारा जाबाय दोनजाबाय थाया गाबोन लाफास्रिखौ लेंहरथारनोसां दे बिमा नों मा खालामो खालामथारदो दे सोमखोर ओइ सोमखोर मा बिदिन्थि सोमखोर गैया नामा मादै गैया बहाय थांखोथाय जिराय दे मानोबा फैदोंमोन नामा सोमखोरखौसो न'आव दं साननानै ए फैदोंमोन आङो दहायनो ओंखारलांनायानो दाबो फैफिनाखै ओंखामबो जालाङाखै ए नै बिदिन्थि आदै नंगौबाबो नङाबाबो फंसे खोथा बुंखानोसै आं मा खोथा मादै नै बिदिन्थि आदै नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि मानसि जों गाहाय थाखोनि मानसि नों जाबायदि सिमांखौ लानानै सुजुदों बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनो मालाबाबो दासान आदै दे मादै होनबा आं थांनोसै दे आदै थांदो दे हाबे लाफास्रि देवानियालाय माथो दाबो फैदिया थिनथायाव फैनो होननाया 3:30सो जालायलांबाय एहा बाबु सुकुथु थांलाय फैलाय नेगासिनोथार ना बिजामादै मोनसिगोन गायसो नेनो हाथारला हा मासो गोबावलेर जायासै ना न'खौसो नागिरबाबो मोनाखै ओइ बे लाफास्रिया मालाबा सोरनिबा न' आन्दायफेरदों गुगोल मेपाबो हास्लाबबावासो आंजों आयौ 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 फैदो जिराय फैदो दे जायो गोजौफ्राव नांबाय थालाहाय गरमफ्राव नैबे गाहायाव जिरायदो दै लायनां दे जागोन दे आयु गरमफ्राबो उफ न' दैया लाबोदोहाय ओइ फिफा नै लाफास्रिया फैबाय ए बेवहाय लाफास्रिया सफैबाय हा फैनायाव जेबो उसुबिदा जायासै ओहो बेवहाय जेबो जायासै हा गाहायावलाय मानोथो जिरायखो बेवहाय गोजौआवनो जिराय जागौमोन ना जायो बावनो दे एबार खामानिया खोन्थादो माबायदि बिजामादै नांगौ नोंनो 101था लारि लारि बिजामादै लाबोना होफैगोन आं नोंनो माबादिखौथ' आं फनावनो एसे खिथाखादोंमोनहाय माबायदि माने एसे गोजौ गिदिर मदा सदा सरखारि साख्रि गोनां जेबो निसा बुस्थु जायैखौ नागिरना होदो बेवहाय मोनगोन बेवहाय मोनगोन नोंसाजोनि थाखाय आं स्वयंबरखौनो फाथिना होगोन ना दे बेवहाय खुगाजों मुवाल' जानाय नङाहाय जाहाबो नायलु जाल' फिसाजो सासेल' गारि मटर गैयाबा जानाय नङा बोरायनि सायाव गाखोनो मोनाखिसै बिजामादैनि सायाव गाखोनो मोनो खोमा नों सिन्था दा खालाम आब' नैबे लाफास्रिया हौवा नागिरदों आरो गारि मटर गैया बियो माब्लाबाबो जाथावा जाय आं नागिरनायाव थांदों उदां मोनजागासिनो दङ रानि जाहैगासिनो दे बेवहाय जोंना फिसाजोआ रानि जाहैथोंसै ओमफ्राय सोरबा नोजोराव दं नामा जों लुबैनाय बादि र' आं आंनि स्पेसियेल फाइलाव नागिरनि दे नायसाय बेवहाय मा फाइलसै बेलाय माथो आखायावनो जेबो लानानै फैयाखै ओइ आब' नोंबो दानि जुगाव नैबे मबाइलावनो गासिबो मोनजोबो मा नांगौ र' आं नागिरनि नै मोनबाय बोरो आंबो नायनि नाय हाब हौवायाथ' मोजाङानोहाय नोंसोर जा बायदि लुगैदों गासिबो बिदिनो जोबहाय आब' दे बेवहाय नों बे न'खरजों रायलायदोल' हौवानिजों थाब फन खालामनो नाजादे बेवहाय र' बिदिब्ला आङो हौवानि न'आव थांनानै एसे खबर हैग्रोसै नामा बेवहाय दे बिदिबालाय आं थांनोसै उनाव खबर हरफिनसै आं माबाहाय बेवहाय मा बेवहाय माबा बेवहाय नैबेखौ एसे मोनब्ला मोजां जागौमोन उनाव लादो बेवहाय खामानिया जाबा खामानिखौ जागोर उनाव लादो मा दा आंनावबो गैया आंहाबो एसे गारि मटर गाखोनो नांगौमोन बेवहाय उनाव लादो बेवहाय उनाव दे बिदिबालाय थांनोसै आङो खामानिखौल' थाब मावदो दे बेवहाय जागोन दे थाथ'दो बेवहाय खामानिफ्रानो जायाखै अहायबा दानो फैसा
एसे मोनलांबालाय मोजां जागौमोनहाय। आदै सोमखोर, ओइ आदै सोमखोर। मा बेवाइ? नै जिरायफै। नाङा नाङा बेवाइ जिरायनांला। फिसाला गैया नामा बेवाइ? गैया बेवाइ। फिसालाखौसो नांगौमोन आंनो गाबोन जोंनाव खामानि मावहैनो। गैया बेवाइ खामानिसो मावहैदों। हा मानोबा नांगौमोन? दा फैबा खोन्थाबानो जाबाय बेवाइ। गाबोन आंनाव खामानि मावनो थांथों, एसे बारि बागान एवस्रां होनां। दे दा फैबा खोन्थागोन आं बेवाइ। गय जानो बेवाइ? नाङा बेवाइ आं जाया, आं गय जाखाया। थाथ' बेवाइ आं थांसै। औ दे। माखौबा नुनानै मुगैलांखोलाय दा बोरायाबा। नै आइ, जों नोंनि थाखाय जावैसो फसायबायमोनहाय। मानसियाबो गोजौ गिदिर, नायनोबो मोजांखा। हा नोंहा फसायदों नालाय गावबा गाव लानो हाया, आं मानो खोन्थादों? हाब मा बुंनाय जाखो बेलाय? आं हले जेबो मिथिखाया। लाफास्रि देवानिखौ रायथि होखाबाय आं। फैलाय सोर लाफास्रि देवानि बे, नायथारनां माबायदि हौवा लाबोयो। आयै ओइ दै लाबोलाय एसे। उफ मासि खस्थ'लै जिबना। माबाहाय आफा, दहायनो मायं गेन्द्राया खामानि मावनो लिंफैदोंमोन नोंखौ, गाबोन थांनो थिनदों। थाङालै आं बिसियाव खामानि मावनो। हाब मानो थाङा जानांगौ जाखो? खामानिखौनो मोननो थाङा। मावनानै लाखायाबा हाजिराखौनो मोननो थान जायो। थांबायलै आं बिसिनाव खामानि मावनो। हामा आफा, गामिनि मानसिखौ बेफोरबायदि बुंनो, मालाबा नांगौबा मोननाय नङाबो। बोराया जिबायदिब्रा, दाबो खामानि मावनो रावखौबो मोनथारिखायसो आंखौ होसोबोदों बे। माथो होनबावनो आफा, दहाय फैनायावबो बेवाइफ्रा एकदम मुगैनाय बायदि बेबहार देखायथारदों। जिरायनो थिनबाबो जिरायथारासै, गसंनानै रायलायबाय थाबाय। ओंखायनो बाखाथारो आं बिसिनाव खामानि मावहैनो। मानसिनि बेबहारखौलाय माथो होनबावनो आफा, बयनिबो गोसोआ समान जाया। थां दुगैहैदो थां आफा। आयं ओइ आयं। ए आयं सफैबाय, थ' बाथरुम थ'। नै आयं, बैथिंजाय जा दं एवबानो जाबाय, एसे गुदि गुदियाव एवदे। थां आयं, बिफांफोरखौ नायनानै एवदे एसे। औ दे। सोर मा खालामबाय थादों जोंनि बारियावलाय? र' आइनाव सोंहैनां। आयै, जोंनि बारियाव सोर दङ? मा खालामगासिनो? नोमफाया हाग्रा एवहोदों। अमा आदार हैनो थांबा लेवारानो जि जाथारबाय नालाय, हाग्रा बारा जानायखायनो। सोर एवदों आयै हाग्राखौ? नोमफाया सोमखोर आयंखौनो लिंना लायदों, रावखौबो मोनैनि। सोमखोर? औ। सोमखोर, नै आं दै लाबोदों, लोंफैदो। मानो फैलाबायदों खामानि मावनायावलाय? दानो बिमा बिफाफ्रा नुबा आंखौ रागा जालायगोन। थांदो। थोद जाम्बा, आफा गैखाया। फैना दसे जिरायनानै रायलायनो। ओइ सोमखोर,
खामानि मावनायाव फैनानै आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा गोदाव सोराव मानसियानो जि बुजिनानैबो बुजियै बायदि खालामबाय थायो ओमफ्राय सोमखोर आंखौ नायनो हौवा फैनो नागिरदों हा फैनो नागिरदों नालाय जाहैदो आंलाय मानो खिन्थाफैदों नों थाखोनानैलाय आं मालायखौ मानो लानो आंलाय नोंखौसो मोजां मोनो न'फ्राव खामानि गैला नामा आंजों बिदि रायलायफैबाय थानो थांदो आं मिन्थिखायो दे नोंबो आंखौ मोजां मोनो बुंनानैसो लानो हाया आं बुंखाबायना सोमखोर नोंखौ मोनाबा आं दैखराव बारसोमनानै थैगोन नों बिनिफ्राय थांनो ना आं खामानिखौ गारनानै न'आव थांनांगौ जा बोरैबाखा बिनि गोसोआ थांसै आङो दा बुहुदजों सिगि जाबासो ओरैनोबा जोंनि बारियाव बुहुद दंखायो सोमखोर आयं दा सानजौफुनि ओंखामा जोंनावनो जादो नांला आयं आं न'आव जाहैसै आं संफाखाबाय दा थांगौ फैगौ गोबाव जागोन नोङो बेयावनो जानानै दसे जिरायदो न'आव संखाबायमोन बे दा आइजोंसो रायजासिगोन आं अबाव रायनो गोबावजों खनसे जानायालाय दे दा फैदो दे बिमा ओइ बिमा मा जाखो हा गरमाव मा गाज्रि खावलाबायखो बाजाराव थांनायलाय माथो जेबोखौनो लाबोआखैलै सोर थिना बे थोरसियाव बेखौ ओंखाम जाखानो बे थोरसिया गोख्रै गारै मा गारै दा न'मा दिगदार जागोन नों जानायालाय माथो जाखो आंसो जानो होदों बेहाय हा थरसे थरथाखौलाय मानो गारि बायनांगौ जाखो सुबानो खारनायखौलाय सोरनि खोथा मोना ओंखाम जाहोआ नों जानो गोसोथारमोनब्ला प्लास्टिक थोरसियाव मानो जाहोआखै बे थोरसियाव मानो जाहोनांगौ थोरसियाव जानायालाय माथो जाखो बेबो मानसि जोंबो मानसि माखौ एथ' मुगै नों आफा नों सिरथा गथ' बांद्राय जादों बे बिफाजों गोरा न'सियाव थां नोंना माथाय मुगैना बांद्राय बोराय थां आथिं सुइ थां मोजाङै जानोबा जा आंनि बारगा खामानि मावग्रा नों सोङा हसिया रथ' बिफा नोंना बारा जाबाय बे ओंखाम बोथिसे जानायनि थाखायनो दावराव दावसि जादोंना बे थोरसिखौनो देख्रेबना गारैजोबगोन आङो आयु अखायाबो फैयै फैनानै दासो हाफैलाबायबाय बे अखायाबो दासो हानांगौ जाबाय आरोना हा मानसिफ्रालाय दंना गैया जाखो आब' ओइ आब' हा मानसिफ्रालाय दंना गैया जाखो हा बेवाय गायावसो जिरायबाय गोजौफ्राव जिरायनो हालाय लांला बेवहाय आथिंफ्रा सालायलाङो बेखायनो गाहायावनो जिरायबाय आङो मा लाफास्रि गोदाना दाबो संथाराखै नामा हा दाखालिनिखौलाय मानोथो फसायासै नायनो होननायखाय लानानै फैलायबाय आंखौसो लासिंसिं खालामबाय सोर फाग्लि फट'खौ नायनायाव माथो आलदासो नुदोंमोन आं मोगथाङाव नायनायाव माथो बोराय रायसो बेबादिनो बोराय हरगालायखो आं फिसाजोखौ दे बेवाय एबार आंनि फिसाजोजों मिलायनायखौ नागिरदो जों फसायनाय बायदि थाजोबमालाय मा जानो बैसोआबोथ' मिलायनांगोन बेवाय जागोन दे बेवहाय नोंसोरजों मिलायनाय बायदिखौनो नागिरना होफैथारसै आङो खना खनलायावबाबो नागिरथारसै आङो माखौथ' 100 हौवा दं होनखो नोंलाय आंनि फिसानि थाखाय सासे हौवाखौ नागिरना होनो हाला नों नै बे लाफास्रिखौ एसेल' नंदों नोंसोरो एबार ओरैबायदि बिजामादै लाबोना होफैगोन नायबानो गोमोलायगोन नोंसोरो मोजांखौ लाबोआबासो जों फसायनाय बादिखौसो लाबोनांगोनहाय दे जागोन आब' बिदिब्ला नै अखायाबो नागारबाय आंबो जागालांनोसै दे दे बेवाय दे नोंनि सायावनो थारसै गासिबो औ दे बेवहाय जागोन दे फैसा हरा मा हरा बिजामादैखौल' मोजां नांगौनो एसेनि आखाइ खरस हराबा जायो नामा बहा थांनो ओंखारबोदों नोङो बिदि जोंगा मागा गाननानै ओरै गिदिंलाबायोना हा नोंहालाय अबाव थांनो जेबो खामानि गैया नोंखौ लोगो मोनगोन साननानैसो ओंखारबोदोंमोन आङो थौना थांनो गोनां जेबो खामानि गैयाबा दसे जिरायहैनो
थौ दसेल' खिन्थु आं न'आव थाब थांफिननांगौ। सोमखोर बै हाजोआ जेरैबायदि समायना दिदोम जानानै दं आंनि न'खौ मोजां मोननाया बिदिनो दिदोम थाबाय थागोन। नोमा नोङो हो हे बेसिनो थां फाग्लि बेसिनो सोर जाखो बिसोरलाय? बिसिनि आखला बिदिसो साला। आया माबा नोमासो होनबाय मोजां होनबा आंथ' नोंखौ मोनाबा थैखागोन। र' साला नोंखौ बिमानसो खोन्थाहैगोन आं र'। न'आव मानसि दंना गैया जाखो? बाजै ओइ बाजै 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 न'आव दंना गैया जाखोब्रा? न'आव रावबो दंना गैया जाखो? आगै फैदों। औ बाजै नों दाखौ नांगौमोन? जागोन बाजै आदाखौ मोनाबाबो जायो नोंजों जागोन। माथो खबरमोन आगै दे फोरमायदो। माबा बाजै बै खोलाफारायाव आं मोसौ दोस्लायहैबा जोंना बियादै बिदिन्थिया बैनि सोमखोरजों बिफां सायाव जिरायनानै रायलायगासिनो दङ। हाब बिनि आखला बिदिसो बेफोरबादि सोलिगासिनो दं बियो। जै बोरैबा नोंनि न'खर आरो आंनि न'खरा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मानियाबा जों सानैजों खारना हाबा जाहैगोन दे। थोद जाम्बि जों खारना हाबा जायोबा जोंनि आइखौ सोर नायनांगौ जाखो? एसे हमथा बाजै नोंसोरबो नुखाबाय सोमखोरनि न'खरा माबायदि। न'आव फैग्रोथोंसैल' बियो बेखौनो आंखौ लोगोनाव थांनो होननानै थगायलांदों बियो। बिनि आसलि लोगोआ बेसो। आं थांसै नामा बाजै गोबावबो जाफैलायलांबाय। दे आगै नै आगै बेफोरबादि खोथाखौ लामा सामा दारायलायलाबाय दे। औ बाजै आंबो मिथिखायो नोंनि खायसे खोन्थाबोदों आं बाजै। औ दे। ज' थांसै। आयै ओइ आयै ओइ आयै मा आफा? फै आयै नोंजों माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोन। मा खोथा रायलायनो आफा? माबालै ओइ बिदिन्थिया आंखौ मोजां मोनो होनदों आरो आंखौ मोनाबा थैगोन मागोनसो होनलाबायदों। आं दा मा खालामनांगौ जाखो? हाबाब फिसा खबरदार बे सिख्लानिफ्राय गोजानाव थानायानो गाहाम नोङो। होमबा दाख्लै बिदिन्थि फैनायनि जाहोना बेसोमोन। दाख्लै फैखांबाय जोंनाव फिसा। मा बिदिन्थि फैदोंमोन आयै? औ फिसा नोंखौ नागिरनानै फैदोंमोन। गोसोखौ हमथा फिसा नोंबो मेगनजों नुबोखानाय बिसोर गोजौ थाखोनि मानसि नोंनावबो साननो हानाय बुजिनो हानाय गोहोआ दंसै। ओमफ्राय दाबायदियाव आंनि मुं लानानै मा मोनसे जायोबा आं मा खालामगोन आयै? नों बेखौ मोजाङै बुजायना हो आफा। नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो जाफुङा आं बेखौ बुंखायो। नोंहा बिफा गैया फिसा नोंखौ उन सिगां नायसग्रा बेंसग्रा रावबो गैया। दानो माबा मोनसे बुंहैगोन दानो उल्थासो नाख्रेबगोन। बेखायनो हानायमानि गोजानाव था फिसा। जागोन दे आयै आं नोंनि बुंनायफोरखौ मानिगोन। दे थांथां आयै खामानि मावहैदो। दे। नै बिफा फिसाजोखौ मोजाङै सासन खालामबा खालामदोसो नोङो। मा जाखो मा जानायनि सासन होनो? हनै नोंना फिसाजो मोजाङा सोमखोरजों गोसो थोलायोनो ना गामियाव बिजामादै लानोसै नोङो? बिमा मा बुंखो नों बेफोरखौ? फिसाजोखौ मानो सामलायनो हादिया नोङो बिमा? आं सामलायनो ना नों सामलायनो? न'आव बिमाया थायो ना बिफाया थायो? आं बायहेरायाव थाङो न'आव नोंसो थायो मानो नुवाखै नों? बोजों थाङो आंलाय बोजों मा फैयो फिसाखौ। मिथिगौसै
मा मिथिनो थिनदों मा मिथिनो नोंबो दायो नोंनावबो दं नोंबो फिसाजोनि खोथा बानस'ग्रा माखासे आं हले एबाराव जेबो मोनथिलाहाय मोजां मिलायनाय फैबानो नारसो नुस्राव होथारनोसै आं नोंबो एबाराव जेबो बुंनो मोननाय नङाहाय मानसिया मोजांबालाय मानोथो हरा जानो मानसिखौथ' फैहोग्रोदो आगय हाब बेवाइ आब' माथो जमा जमा खाथार औ। आंखौनो रायलायबाय थाखादोंमोन नामासै नै जिरायदो नै जिरायदो ओइ जेबो नङा जायो जिरायदो लाफास्रि मोनबाय एबार नागिरनाया मोनबाय मोनबायमोनहाय नोंसोरनो जेरैबायदि नांगौ बेबायदिखौनो नागिरबायमोन आङो हे माफोर मावो नामा बेवहाय माबाफोर मावो मानसिया माबाफोर मावो हौवायाथ' इन्जिनियारनोहाय न'खरफ्राबो बिराद मोजां खाथार मानसियाबो जौस्रां बिस्रां नायनो मोजां खाथार खिन्थु दाखालिनि बायदि आंखौ लासिं सिं खालामनो मोननाय नङाहाय खालामला एबार बिदि खालामला नारसो नुस्राबाबो हरथारनोसै जोङो हा बेवहाय न'आवनो फैगोन ना बाहेराफ्राव लोगो हमगोन जाखो फैनायाथ' नोंसिनावनो फैनो होनदोंमोनहाय दा मानसिफोरनोबो नोंसिनि फिसाजोनि फट'खौ हरखाबाय आङो बिसोरथ' फसायखाथारबायानो दा नोंस्रासो मा होनो बेवाइ रायलायनांला बेजों रायलायनांला आंजों रायलायदो नोंल' खोथाखौ थिग खालामदो दे बेवाइ नों खालि हौवाखौल' फाइनाल खालामदो नोंनि खुगानिफ्राय आथिंसिम इसिबां खरस जादों आं बेफोरखौ दोनथ' बेवाइ खालि नोंसोरो थारिखफोरखौल' थिग खालामदो नांगौबा बेफोरखौ उनावहाय ज' स्राय लानानै थांगोन आङो बिसिना माथो खालि थाखा फैसानिल' खामानिखौथ' जाग्रोनो हो खामानियानो जास्लाबो मोना नै बिमा नैबे 20 तारिखखौ लानोसै नैबे मासनिखौ रबिबारखा बारायाबो बयबो सोलाबलायखायो बेखौनो लानोसै नों बेवाइ दे जुदि नोंसोरनिथिं जाबायबा आं बिसोरनोबो खोन्थाहरनोसै दे बिदिब्ला आंबो थांसै नामा न'आवबो एसे खामानि दङ थांसै बेवाइ औ, दसे थांसै। जिराय जाबावगौमोन नांला खामानि दं आंहाबो न'आव दे देनां उनाव मोजां स्राय जाहानसां नोंखौ दे जेबो खामानिया नङा बेखौ जाखांबा। जोंना देनां उनाव जाबाय थागोन उनाव रायलायनोसै बेवाइ जोंनिखौ ओइ आइ अबाव थांनो आं हले नोंखौ माबा मोनसे खोनादों लोगोनाव थांनो आयै सोरनिफ्राय मा खोनालायखो नोङो नै आइ आं नोंखौ माबा मोनसे खोनादों नों माथो सोमखोरखौ मोजां मोनो होनलाय औ आं मोजां मोनो सोमखोरखौ ओइ बेथि नों बांद्रायथारबायना आं हले खोथा होखाबाय लाफास्रिया 20 तारिखआव लाना फैसिगोन आं मिथिया सोर नायनो फैग्रा बियो आं न' सिंनिफ्रायनो ओंखारखाया सिरि था बांद्राय जाथारबाय नोङो नुबाय नोङो नोंसोरजोनि आखलखौ हामा आइ जों नोंनि मोजांखौ सानदों नों मानो बिदि अहं देखायो आइ आं मिथिया आंनो नांगौ जानो हाया बियो माब्लाबाबो नैबे नोमा थासान्दियाव र' बिमा लासै बुजायगोन बिदि खरा खरिजों जानाय नङा लासै नङाबा बिमा गोरलै नंला बे लासै होननायखौ लानो आया मा जालाबायखो बेफोर मा आखल जाखो बिदिनोसै नों आंनि मोजां मोननायखौ एसे बुजियासै ना दिनै बेफोरखौ मा बुंलाबायखो नोंलाय सोमखोर नों आंखौ गनायमारगोन ना गनायमारा जाखो बिदिनोसै नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ जों सानैनि न'खरा माब्लाबाबो गोरोबलायनो हाया होनना बेफोरखौ आं जेबो मिथिया आंनो नोंखौ नांगौ नों मिन्थिनानै लाखा आं नोंखौ मोनाबा जिउखौ फोजोबनानै लागोन मानसिया जिउखौ ओरैनो मोनदों नामा नों खालि जेखि खोथा रायलाया मानो जिउखौ फोजोबनोल' बुङो नोंनि जिउखौ फोजोबनानै लाबा नोंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन नों आंनि मोजां मोननायखौ एरा खालामदोंना जेब्ला आं रुंसार जानानै थांगोन अब्ला बै समाव आंखौ गाबबाबो मोननाय नङा